थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि थामथि रुंसारि सान फालिदों। धेमाजि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' व्यालटि अनसाय आफाद आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव दिनै थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि थामथि रुंसारि सानखौ बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' व्यालटि अनसाय आफादनि मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बायदियै रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि सावजेननायजों लोगोसे बिबार बावजेनो आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर' आरो बारग' फोरोंगिरि बिश्वेश्वर बसुमतारिया बेनि उनाव बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारि बिथांजों लोगोसे बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि गासैबो सोद्रोमा आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारि बिथांजों लोगोसे मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारि बिथांनि आफादगिरि मासि लानायाव थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि जिउआरि मावलांनायनि सायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारिया फोरमायोदि रुंसारि जामिनी कुमार नार्जारिया थुलुंगागिरि आरो खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ हेफाजाब होग्रा सुबुंमोन। बे हाबाफारियाव बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मासिगिरि अनिल बसुमतारि बिथाङाबो थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि जिउआरि खौरांनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। दिनैहाय आइजो आफाद 21 अक्ट'बर थुनलाइ आफाद दिनैनि बे सानावहाय बर' हारिनि आंनि आफादफोरनि बानजायगिरि बिफा आफादगिरिजों लोगोसे लानानै गासिबो जामिनी कुमार नार्जारिया रुंसारि जादोंमोन। बायदि बिबानाव आरो दिनैनि बे सानाव हारिखौ सिबिनाय जोङो जोंनि जिल्लानि बारग' व्यालटि अनसाय आफाद बोखावजायै लखिमपुर जिल्ला लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जुथायैहाय थामथि रुंसारि सानखौ फालिनाय जादों। बर' हारिनि जोंनि बारग' व्यालटि अनसाय आफादनिनो लखिमपुर जिल्लानि बाथ्रानि बे जाहैबाय रोखा आंनि बेखौ बुंगोन थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारि जायखौ आं आंनि जोनोमगिरि बिफा नङाब्लाबो गावनि जोनोमगिरि बिफानि फिसालासिनो आङो मानिबोदों मान बावबोदों। जाहोना जाहैबाय जोनोम मोननाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय जोनोमनि उनावहाय बबेबा जाहोननि थाखाय गोबां जेंना जेथोखाय जोबोद सहायनांनाय बुब्लियाव लामा आन्दायनाय बुब्लियाव जाय बिफाया आंखौ बुंनो थाङोबा गोदान जादों बे बिफानो जामिनी कुमार नार्जारिया आं बुंबोबाय आगोलावबो आरो लिरनाय आंनि मेथाइखौबो बेखौ आं मेथाइ सुजुनानै मेथाइखौ आङो रोजाबबोदों फंबाय फुंयाव मुसाहारिनि गाराङावहाय बे मेथाइखौ रायजो राजानिसिम आं हगारबाय। नोंथांमोनहाबो जानो हागौ खोनाबाय, बयबो रायजो राजाबो खोनासंबाय जानो हागौ। दा बाथ्राया जाहैबाय आङो मोनसे सम फैदोंमोन जाय समाव आंनि गोजौ सोलोंथाइ लानायनि लामाया थुंगेबायमोन। बे समाव आङो आफाखौ लोगो मोनदोंमोन आरो आफानि अननाय हेफाजाबनि सायाव आङो आंनि लामायाव सोलोंथाइ लानायनि जि मोनसे दिंग्रायबोनाय बियो जाफुंसार जादों होनोबा आफानि अननाय साया सायख्लुमावनो जाफुंनानै फैदों जायो। आरो दिनैनि बे स्टेजसिम फैनायाव आफानि बिहोमा नङामोनब्ला आं दिनैनि नैबे समसिम थांनाय इं 1984 मायथाइयाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बै समाव लखिमपुर जिल्ला गिदिरथार मोनसे दैबाना जादोंमोन। जोंनि गामिया सामथावआवमोन बे समावहाय। बे दैबानाजों जोंनि आबाद फोथारफ्रा सिलिंखार जालांदोंमोन आरो बावहाय आं बे समावनो बङाइगाव कलेजाव फरायहैनानै दंमोन।
आङो दैबाना लोमजानायनि जाहोनावहाय न'निफ्राय आं गावनि हरनो हाया जाबायमोन आङो राहा गोमाजानाय जाबाय बे समावनो थिग माने जाय समाव खैफोद फैदों बा निदान आंनि सोलोंथाइ लानायनि लामायाव आं जेंनाजों गिलु-बालु जेंनाजों आङो जोबस्रांनायनि लामायाव थांबायमोन आंनि सोलोंनाय बा जिउ लामानि मोनसे बे समावनो आफानि अननायखौ मोननानै आङो पिउ आंनि आनजाद पिउ इउनिभार्सिटि बै समावहाय हायार सेकेन्डारि पिउ होनोमोन पिउ आनजादखौ आं बर'फोरनि उथ्रिनो हानाय जादों बेनि उनाव आङो बिए फरायदों आफानि अननायखौ लानानै आरो बिए आनजादखौ आङो थांनाय इं 1988 मायथाइयाव आङो उथ्रिसार जानो हादों आरो बे समनि गेजेरावनो बुंनो थाङोब्ला आफानि अननायखौ लानानै आफानि गामिया क'क्राझार जिल्लानि बनरगाव दख'रानि सिङाव थानाय खाग्राबारि गामियानो बे गामियाव थानानै आङो बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि आलादा रायजोनि सोमावसारनायनि जि मोनसे मोनथिनो गोनां बाथ्राफोर बा आङो सोलोंजेननायनि जे खाबु मोनदों होनोबा आङो बै समाव आफानि न'आव थानाय बै मायथाइयाव इं 1986 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइनिफ्राय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय बे सोमावसारनाय बाहागो लाजेननायनि खाबुखौ आं मोनदों आरो आङो बै दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो आदा नामसोरां नार्जारि मुंनि सासे आंहा बिदा दङ बुंनो थाङोबा फरायसा आफाद दख'रानि बे आफादगिरिमोन बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन गामिफ्राव थांनानै बर' दख'रानि गामिफ्राव थांनानै आलादा रायजो खुंनायनि जि मोनसे रायजो राजाखौ सिरि मोनखांनाय बे आलादा रायजोखौ बर'फोरनो मानो बे बाथ्राखौ आं मिथिनो खाबु लानो हादोंमोन आरो थांनाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय आरो बेलटिनि सोमावसारनाय बे समाव न'आव थानानै आं खामानि मावबोदोंमोन आरो जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफ्राबो आफादनि न'आव थानाय जोङो खामानि मावबोनो खाबु लानो जादों जायखिजाया आफादनि बिहोमानि बाथ्राखौ बुंजोबनो हानाय नङा बिजाबाव लिरनाय दङ बे बिजाबनिफ्राय उनावहाय आं मोजाङै बेखौ माबानो नाजागोन फैगौ समावहाय एसे गोरोन्थि दङ आं ओंखायनो दा हगारनोबो लुबैथ'वाखै उनावहाय बे बिजाबखौ रोखा खालामनानै होनाय जागोन बेवहाय गोबां बाथ्रा दङ बेवहाय जाय बिजाबखौ थुलुंगानि फुंखा जामिनि कुमार नार्जारि बिसम्बि होननानै फोसावनाय जादोंमोन थांनाय 2022 मायथाइ 18 नभेम्बराव बेखौ दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों बर' समाज होननाय मोनसे आफाद दङ 18 नभेम्बराव बेखौ दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों बर' समाज होननाय मोनसे आफाद दङ बावहाय जिल्लानि लेङाइ आफादगिरि हाबा मावलांदों आरो गोदान बिखान्थिजों आबाद मावनायनि जि मोनसे आफाया सासे गोख्रों सासे आबाद मावनायावबो आफाया गोदान बिखान्थिजों पावार टिलार जाय समाव गैयामोन गिबि गामियावनो बाहायजेननानै हालेवजेननाय ट्रेक्टर आरो गोबोर गेसनि मोनसे माबानानै अर संनाय ओंख्रि संनाय बेफोरनि बे गोदान बिखान्थिनि माबाफोरखौ गामियाव बिदिनो सिगाङै बाहायजेनबोदों नुबोदों आरो आफाया गोदान बिखान्थिजों आबाद मावनो सांग्रां आरो थुलुंगा आरो आबाद फोथारखौ मोजाङै माइ गायखांनायनि उनावहाय दैया आबाद फोथारखौ मोजाङै हाबाब्ला आबादफ्रानो मोजां जाया बिनि थाखाय बियो जाम्फै मोनसे पापकाटा होननाय जाम्फै दंमोन बे जाम्फैनिबो बे सासे आफादगिरिमोन बे जिल्लाखौ सामलायग्रा दा गोबां खामानि आरो रमानांगो सोमावसारनायाव आफाया स्पेसियेल जोबजादों आरो आंखौ दानायाव बोरैहाय बियो आंनो थुलुंगा होबोखो बे बाथ्राखौथ' आङो फंसे बुंनानै फोजोबनो हानाय थेवब्लाबो आफानि अननाय
बे साननाया आफानि जोबोद थुलुंगा गोथार। होनाय बेयो बे थुलुंगानि फुंखा गोसोखांजाथाव जानानै थाबाय थागोन आरो बेखौ गोदोर खालामनो थाखाय नाजालांनायनि मोनसे नोजोरजोंहाय जोङो एसेबां बे फिसानो आफानि गोदान जिउ होनानै जोंनो होलांनाय बिहोमाफोर बेखौ जोङो लानो हायो, जायखौ जों लानो गोनां बेखौ लानाया गोनांथि दं होननानै आं सानो। आरो बेखौनो आङो बुंनो लुबैगोन जे जिउआवहाय कापोलबो नांगौ। अरायबो जोंनि गेजेराव जामिनि कुमार नार्जारि आफा बायदि सुबुंखौ बिफा हिसाबै इसोरनि दैदेननाय बाथ्राखौनो बुंनांगोन। इसोरा लोगो मोनहोदोंखौनो बुंनांगोन। गुदियावथ' इसोरखौनो एंगारनानै जेबोथ' जाया। आफाया दैदेनदोंमोन, जायनि जाहोनाव आफाखौ आं लोगो मोनदोंमोन आरो आंनि आफानि दारै आनान गसायानो जेंनाखौ सुस्रांजोबदों आं फोथायो। आं बारा माखासे बिनि सायाव दा आं फोरमायबावगोन। बेखिनिखौ आं दा आं बुंनाय जाबाय।